हेलौ लोगोफोर जों दिनै हिरिम्बा मन्दिर नायनो फैदो सांफुंदो आरो आंदो फैनानै जोबोद मोजां नांदो आरोना हिरिम्बा मन्दिरनि गेटआव मोनफैबाय आरो हाबनोसै आरोना मानसिफोरखौ नाय बिराद मोजां जादों आरोना मिटिं जाबाय दङ जों दा सिङाव हाबैनि आरोना माबायदि जादों नायनोसै जोबोद मोजां खालामदों नायफिनदो बिराद मोजां साजायदों आरो फार्स्ट टाइम हिरिम्बा बाथौ मन्दिराव मेला नायनो फैदों दिनै मैया सानसे थांबाय आरो दिनैबो सानसे ओमफ्राय गाबोन जोबथा हर आरोना मिटिं जाबाय दङ आरोना नै दासो हाबबाय होननानै जों दिनै बे थानसालियाव जों बिबारजों इसोरखौ बावदों गाबज्रिदों आरो आफा बेखौनो मानिनानै हिरिम्बा मन्दिराव बेबायदि जोंहा फैयै फैयै जों दा बाथौ मुवामिलाव हाबनो नागिरदों आरो बिराद मानसि सानावनो आरो हराव दंबोसो आरोना मानसिया बिराद साजायदों आरो गेटफोरखौ मोजां नांदो फैनानै न'आव थानो बाबाय थानायखाय फैबाय आरो सानफुं साजां बिराद गोलाव आरो जागाया जि मोजां मोजां नायनायनि लुबैबायसो जानो आं फार्स्टआवनो नैसिं थांग्रोनांगोन जानाय लोंनायथिंना फै बांगाल बोग्रियायनो बिराद मोजां खालामदों आरो बाव नाय टेस्टि एखेबारे जानाय लोंनायफोरा जानोसो लुगैलांबाय आरो नुनानै ओइ न'आव मा खालामनाया हायफाय लुगैलांबाय नुनानै दा जानाय लोंनायसो मानसि गैया दा हरावसो जानोबो हानाय बिराद मोजां मोजां ड्रेसलै दा बायगोन र' आङो वाव वाव नुनानै बायनोसो लुगैलांबाय बारा फैसा गैया माथो खालामनो आरो मोजां मोजां ड्रेस मोजां मोजां ड्रेस बेसे लानाया बेयो दाउआ 20 थाखा लायाबा 20 थाखा अ दे ओइथिं मानसि बुरजा दंथ' ओइथिं थांग्रोनि ना लांगा दखना इसिं लांगा बाजार मोजां मोननाय थानाबा बायनायनो हागौमोन गैया गासिबो लांगा दखना ओइ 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 मुनु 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 उथि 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 बिलुना गोलैबायलै नङा हारसिं गोलैदोयो मायाव दं आरो नालाय दा बायगोन र' दा बायगोन आबौ बेसे लाया धोनियालाय 10 थाखा 10 बे मा गाइखेर नामा लकेल गाइखेर बेसे माबायाव मा बुङो 25 थाखा दा लांगोन दे आबौ दा लांथ'वाय नै दासो फैदो जास्ट गिदिंनि मा खेला लैयो दावदै खेला वा वा दावदैखौनो सोखायो नामा लियाव दावदैखौ लाना नायदों गायो लोगोफोर गेनानै फैसा खुस्रा दङ
जोंनिया लोगोआ गेलेसिगोन दावदै खेला दे हागोन हाया नायनि आं नोंखौ गैया मोनसेबो दैसे मोनबाय मुलि मुलि जाबाय जोंनिया इनो सुरु जाबाय मोनगोन मोना फार्स्ट लाक्कि गैया जिर'सो मारिखोन दंबाय जिर' सेकेन्ड टाइम गैया हाबगोन हाबालाय हाबगोन हाबा गैया बेबो गैया लुगु नामालै आबु खतम गैया गरब्रैल' गरबा गैया 10 थाखा खतम आरो दैसिया फुबाय इनिस नो आं खमायनो आं गिननि औ बादों ओइ सानि मोननिफ्राय बोसोरसन राजिब ओइ सानि मोननिफ्राय बोसोर गाइस दैसे मोनबाय 10 थाखायाव मोजां आरो बाय गनिया दावदैखौ दा जानोसै ना जिरदो इथिं दावदैखौ आंनिया दिना मोजां आरो दैसे मोनबाय 10 थाखायाव दावदैखौ दा रानसै आरो बाय बाय गाइस बाय बाय रानबाय दावदैखौनो बाय गोमो जागोन ना नोङो दा बाय बाय रानबाय नोंखौ दावदैखौ मा खामोथोन जों खाम हटेलाव नायना बायनो ओंखाम दोङो ना गैया ना बेनो खाम हटेला ओंखाम हटेलाव थांथ'ला आरो मानसिफोर दंसै खुगाखौनो बाय आख्लायहैनो आरो दावदै जानायाना फैनानै मोजां नांबाय आरो नै बिराद गोसोखौ लांदां मोनबाय आरो बिराद मोजां नांदों आरो लोगोफोर आंनि चेनेला राजिब SY नायनानै प्लिज अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो ना मानसिफोरखौ नायनोसै नायलै 150 बेसेबां दामिनि दोङो दा आरनाय नायदो आरो ना दखानाव बेसे दामिनि लागोनबा ब्र नैबे बेसे बाजै नोंसोरखौ नुवाखै दे अ जेबो नङा 300 बो जाया बेसे होनदो बाजैखौ 450 300 जाया जागोन दे इउटुबाव जागोन दे बाजै नङा 300 जागोन दे जाबाय दे 300 जों बारा गोबाव जायाखै फैनाया बाइकजों दे हा
Ayo tadi kilau haji apa ini desi moनबाय दसा जात्रा ấy mà bé rèn bị thăm bài Oh thăm giờ đấy deh थांसै ra bài nữa à không có giả bộ bài Oi boy हाजिरा मिलायबाय होमबा Dress naini जों दा dress Faido yo थाबायनो गांसे लादो राजु गांसे ला गांसे बे आराम नांगौ आरो ना गाननायाव ओरैनो जोंखौ पसन्द जागोन दा एसे जाना लानोसै आरो ना मोजां मोजां हटेल दङ मा मोनसे हाबगोन जादों र' फन पे आसना नाय फन पे मा जागोन जाबाय दा मा जानोलै नायनोसै आरो लिसावनो होदो बिहरदो दा गुगनिया मोनफैबाय जोंनिया अर्डार होनाया गुदुं गुदुं आरो टेस्टि ओमफ्राय चिकेन पक'रा होनदों ना चिकेन पक'रा दा प्लेटसे बिदि आरो मोनफैसिगोन बेबो एवबाय थादों आरो ना आइथिं दा जों जाग्रोनोसै आरो बेखौ उदै थाबथानो होफैग्रोबाय आरो जोंनो ना चिकेन पक'राया मोनफैनाया भुल जाबाय आरो जोंनिया आरो मोनसे दंबोयो हाफ प्लेट बे हाफ प्लेटसो आरो ना हानायनि टेस्टि जागोन आरो जानानै आं जाना नागिरनोसै मोनसे चिकेन पक'राखौ टेस्टि बेखौ जानो हागोन दे ओमफ्राय बे जोंनिया ब्रादारनिया जासिगोन आरो बेबो टेस्टि गाइस बेखिनि जानाय टाइमावनो आं मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों आंनि सानसे फुजा आरो मेलाफ्राव फैबाथाय जायाबासिनो थांखाया गुगनिखौ जाखायो आरो न' बेयो आंनि फेभरेट आरो बेनि ब्रादारनिया चिकेन पक'राया फेभरेटनो दा जाबाय आरो आंनि फेभरेटखौबो जाबाय बिनि फेभरेटखौबो जाबाय मोजां नांदों आरो जानानै गुगनिखौदो आरो मा बुङो चिकेन पक'राखौ गाइस लुगैनाङा दै जों जानायखौ गाइस जों दा जाखांबाय उथिनोसै आरो जों दा जाखांबाय आरो ना मिटिं खोनासंहैनोसै आरो ना मेलायाव थांनानै दसे बेगखौ सोना थालांगोन होनबा दा हटेलनिफ्राय ओंखारनानै मिथा पान जानो नागिरदों आरो जों मानसिफोरा बायजांबायनो मोनाखै बेसेबां मेथाइया जोंनाव नङा ओरैनो किल' बेसेबां 160 सेरजा बर'नि सेरजा आरोना आबा बेसे सेरजाया 300 दङ 4000 दङ 4000 मबे बे गिदिरालाय बे माइक्र' कट थानाया 6000 लाबा मिलायनो हाजायो आरो ओरैनो सोंदो
बरिया रामनो सेरजाखौ मोजां नांदों आरोना मिलाव फैनानै जोबोद मोजां नांदों आरो मबाइल कभार नायनो नङा ओप्पोर আছে না দাদা ओप्पोर আছে না 19 Pro নহয় না দে চাচোন এনেকুৱা টান নালাগে মানে এনে কমফৰ্টেবল লাগে আৰু না ঢিলা लोगोफोर दा जोङो खबर लाबाय आरो मबाइलनि लाबाय माने खम दामनि लाबाय 90 टाका आरो माबा 80 टाका कभाराव बेपारिया होथारामोन 100 टाका बिबाय थादोंमोन आरो 80 टाकायावनो लाबाय थारमाने दा आरो टेम्पार सोलायनाय दं आरोना गोदान हामसिगोन बे मबाइलखौ दाख्लैबावसो गुवाहाटीनिफ्राय लाना फैदोंमोन बे कभारखौ दा टेम्पार सालायसिगोन गोदान हामसिगोन आरो हाबा सफैदोंना ब्रादारनिया हाबायाव निउ खनसेनो नायदों आरो सिख्ला सासे फरायगोन बिथाङा टारगेट दङ जाहाथे इसोरा नाहरो बिथांनियाव सासे सिख्ला नांफैगोन होननानै जेयाव এতিয়া মানে টেম্পাৰ চেঞ্জ কৰি আছে আৰু ব্ৰাদাৰে মানে মোবাইলটো নিউ কৰিব মানে বিয়া আহি আছে ব্ৰাদাৰৰ আহি আছে অলপ বৰে টেম্পাৰ আছে লাগি যদি আৰু হিৰমা মন্দিৰত আহক বাথৌ মহামেলত কালি শেষ হ'ব আৰু না जोंनिया जोब्बाय खामानिफोरा दा मिटिं खोनासंनो थांसै आरो ना कभार लगायनाय टेम्पार लगायनायफोरा जोबजोब्बाय ओइ गराय खेला नायनि जोङो गराय खेला नायदो आरो ना लोगोफोर खै थाखाबा गराय थोंनि र' 50 गोग्लैगोसो नामा गाखोबाथाय लाखै गाखोना नायनो र' गाखोना नायनोसै गिब्लाबो आरो ना उथिनि दा गराय गाखोना नायनोसै आरो ना फार्स्ट टाइम राजीव निचिनाय मा ओइ भय करछि दे মই কিন্তু লাইলাই মৰি গলি আৰু মছিলা ন এ ব্রাদার নিচে kanjang sih mai guys माबा मा बुङो गाखोना बिराद मोजां नांगौ आरो ना 50 टाका बासोर गोआव दोङो ना हायाव दोङो अख्राङाव दोङो गमखौनो मोनाखै आं दा गरायाव गाखोनानै बिराद मोजां नांदों गाइस 50 टाकाल' गाबोन फैनानै उथिबाय दे भाइ बुङा माइ भाइ बुं गाइस गाबोन फैनानै उथिबानो जाबाय 50 टाकाल' अख्राङाव दोङो ना हायाव दोङो बिराद मोजां आरो गाबोन फैनानै उथिबानो जाबाय दे भाइ बुं आरो उथिनाङा जोब
जोब्बायदां दं केक हले नेকি एग्राउंडे केक एक बार घुराबी दे र आं बाय सिगाङाव थांबावनि राजीव बाय खारनो खारामाय हाया फार्स्ट टाइम किपावखौसो हमथाना दंखायो बिराद गिदां दा गोसोआव खिन्थु गाखोना मोजां नांदों आरोना 50 थाखानि बजायावनो गोलैबाखै खोला गाइस 50 थाखाते मोजांथे पडली नाया आरो भरि सरि जाबो मारो थाखोसे 50 थाखामोन आङो माने खुलुमनानै फाखोरै आरोना मोजां मोननानै आं फायासो नंदोंमोन दिनै मेलायाव फायनानै बिराद गोजोननाय मोनबाय गरायाव गाखोनानै फैसाया थांनाय रखम मोनाखै आरो दे बाय बुंना होदो मारै नांखो उथिनानै मोजां नांबाय बिराद गोजोननाय मोनबाय गाबोन फैनानै गाखोफैबानो जाबाय लोगोसे आं नोंसोरखौ खुलुमहरबाय आरोना गाखोनानै मोजां मोनबाय बिराद फार्स्ट टाइम आरोना थेंक इउ दिनै गाखोनानै बिराद मोजां नांबाय आरोना गाखोना फैनानै दा ओमफ्राय गाबोनबो फैलायनोसै आरो फैया नंदोंमोन आरो गाबोनबो फैलायनोसै गराय गारि नुफेराखैमोन आरोना गाखोनानै बिराद मोजां नांदों दा मा बुङो थांसै आरो दा बाथौ थानसालियाव मिटिं खोनासंहैनो बिराद मानसि जाबाय दय एसेबां गैयामोन आरो मानसिफोरा बारा मानसि गैया मेथाइ रोजाबनो खावलायबाय बिनि उनाव आरो जोंहा माइनाव हानजानिफ्राय मोसानाय दिन्थिगोन बिथांमोनाबो साखाफारा जानानै दङ बिथां गलाब बसुमतारीखौ रैसुमै देंखो रोजाबना जोंनि खोनासंगिरिफोरनो गोजोन होनो थाखाय खावलायबाय Hello. बयखौबो मोनाबिलिनि खेबसे खुलुमबावबाय गलाब बसुमतारिया गान रोजाबदो दा गलाब बसुमतारिखौ दिन्थिलांनोसै आरोना
Birat gozonaय मोनदों गलां बसुमतारी गानखौ रोजाबनानै खोनासंनानै ताबोद मोजां रोजाबदों आरोना वाह वाह बिराद गोजोननाय मोनदों आं मैयासो नुदोंमोन फैनानै जोबोद गोजोन मोनबाय दिनै मोसानाय जाबा बेफोरखौ नुनाय नङामोन आरोना गाइस दा सुंद'यैब्लाबो बिथाङा बिबुंथि लाखिगोन खेराइ मोसानाय जासिगोन नै माइनाव थानाय खेराइ मोसानायखौ नायदो जों नुनो मोनसिगोन साबायखर थाबाय माइनाव हान्जा मोसागिरिफ्रा हायला हुइला मोसानानै जोंखौ गोजोन होनायनि थाखाय दा जोंहा सासे आरो आलासि दङ बिथाङानो जादों गंगाधर रामसियारि बिथाङा अल इंडिया रेडिअ'नि सासे एप्रुभ फावथायगिरि जोब्बाय गाइस लोगोफोर सावराय गाइस दा बाथौ मन्दिराव हाबबाय आरोना जन्था फुनानै दा बेलासि जाबाय बे बेलासि समाव जोबोर मोजां साजायदों आरो बाथौ मेथाइजों आङो मानसिफोर दोंसोयो बिराद जुरिजेननो नाजादों फंनैसल' खोथा बुंगोन मेथाइजों खननो लुबैदों बे समाव मोनाबायदि सोनाबखै जारों साना दिनै जोमै बेखायनो आं खननो लुबैदों फट' थिखानो ना ओइनै बिराद मोजां साजायदों आरो मन्दिर सिङाव दं आरो हाखराव सोरबाफोर नायनो गोसोब्ला फैबानो जाबाय बिराद मोजां मोनदों बिराद मोजां साजायदों आरोना फैबानो जाबाय सोरबाफोर नायनो गोसोब्ला हिरिम्बा बाथौ खेराइबारियाव बिराद मानसि जोबोद फट' थिखांदों मानसिफ्रा वाव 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 बिबानो मोनगोन आरो बेयाव मोजां जादों हाखर बेयाव
very underestimated. It will be underestimated. बरिया साजायना बेखायनो धोरोम सिबिनायनि जोंनि समाजाव फैनानै नंखाय खोथाफोरा जाहाथे गोमोरलाङो आफा मा बुङो इसोर बोराइ बाथौखौ लकेसनफोरा बिराद मोजां गोजा आरोना दा हराव इसिन थांबाय आं सासे आङो आदा दा हराव बांसिन मोजां नुगोन आरो लाइफखौ आं मानसि जादा सासे बाथौआरि सम दोङोब्ला गाबोन फैनानै नायफै लोगोफोर आंनि आखायाव बिराद मोजां जादों आरोना गाबोन लास्ट गाबोन जोबगोन हायोब्ला फैबानो जाबाय आरो टाइम दोङोब्ला बाथौ सिबिग्रा गाइस सानसेखालि सासे मानसिखौ बियो जोबोद गाज्रि माने धोरोमनाय बायदिब्ला फैसा गाबोन आं सानदोंमोन धोरोमखौ 시작하는 분에 해도 되는 분에 하는 속 ini. Beshi dalam apa lagi ya? Rồi, tao không bao lần. लोगोफोर दा माने बिकिनावनो दोनथ'नाय जाबाय जों दा थांनोसै आरो न' माने हरबो जाबाय बिराद गोजांबायबो माने भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दा बाव लोगोसे बेल आइकनखौबो थुनो दा बाव दा जोङो थांनोसै आरो न' गाइस टाटा बुंलाय सानबुंबाय मोननैसो दिनै एरिबा बाथौ थानसालियाव फैना बिराद गोजोननाय मोनबाय डेक'रेसनखौबो मोजां खालामदों नोंथांमोनाबो फैनायनो मोजां नांगोन लोगोफोर गाबोन टाइम दंब्ला फैब्लानो जाबाय दा लाखिथ'नोसै